सरकारनि आसनिफोर दं बे सरकारनि आसनिफोरखौबो जोंनि रायजो राजा आइ आफाया मोननो थाङाखै दिनै मोननायमोनब्ला जों मानो रायजो राजा आइ आफाया दिनै मानो लोब लोब ओंखारबोदों दिनै सोलायनायखौ जों लाबोगोन होननानै नङा होमबा जों सोलायनाय लाबोगोन होननानैसो बयबो आगान सुरबोदों दा आं बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो जे जोङो सोलायनायखौ नों आं सासे सानैया बुंनानै जानाय नङा बयबो रायजो राजा आइ आफायानो खौसे जानानै जों सोलायदिनि होननानैसो सोलायनांगोन न'खरनि बिदा फंबाय फिसा फिसौ गासैखौबो लानानैसो जों सोलायनांगोन सोरबा बिमाजों बिफाजोंल' सोलायनोसै होनबा जानाय नङा जों गासैबो न'खरानो सोलायनांगोन न'खरा सोलायोबासो गामिया सोलायगोन गामि सोलायोबासो जों गासैबावबो सोलायनायखौ लाबोनो हागोन दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंहा 17 बोसोर बिएससि आरो बिटिसि जानानै थांबाय जोङो गोबां आन्दोलन खालामनानैसो मोनदों बिटिसिखौ नङा होमबा जोंथ' ओरैनो सरकारनाव थांनानै आमा बड'लेण्ड लागे होननानै आखाइ फुवारनानै जों मोनबोआखै जोङो गोबां बिमा माहारियानो गावनि फिसाखौ जिउ बावदों गावनि बिदा फंबायखौ बावदों गावनि फिसायखौ बावदों बेखायसो दिनै बिटिसिखौबो मोननो हादोंमोन दा दिनै जायफोरा बिटिसिखौ सालायदों बिथांमोना सानदों जे जों सोलाबोदों होननानै गावसिनि आखाइ मुथियाव दोननानै दिनै बिथांमोनहा 15 बोसोर सालायबाय बा बिएससिखौ लायोबा 17 बोसोर सालायबाय दिनैसिमबो जों नुनो मोनदों बै बिटिसि मोननायनि सिगां जेरैबायदिमोन रायजो राजा आइ आफाया ओरैबायदि दासिमबो दङ जे लामा दंग एसे एनै जादों बेल' जायाखै होनद्रायाखै आङो लामा दोंसे जादों हनै नोंथांमोननि बे लामाया जादों बे लामा बयबो थाबायनाय मोनसेल' लामाया जे जाबानो जे गासिबो डेभेलपमेन्टआ जायो बे नङा जोंनो मा नांगौ जोंनो गायनाय फुनाय जानाय लोंनायनि जगालिनि थाखाय नङा होमबा जोंनो गायनाय फुनायनि सुबिदा नांगोन लामा स्कुल कलेज गथ'फोरा लेखा रोंनांगोन गिदिर गोलाव जानांगोन नङा होमबा जोंनि गेजेरावबो गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो आईएएस आईपीएस ओंखारनांगोन जोंनि गोरिब गुन्द्रा बिमाफोराबो आईएएस आईपीएस डक्टर इन्जिनियार फिसा जोनोम होनांगोन नङा होमबा खालि जोङो सानफानिखौ सानफा जानानै गथ' गथायखौ नायनो रोङाबाथ' जानाय नङाना दा बेखायनो जोङो लुबैदों जे ओइबार जोंहा बयबो रायजो राजायानो लुबैबाय जेला सोलायनायखौ जोङो बयबो लाबोनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों जे नोंथांमोना जेरैबायदि इउपिपिएल दोलोआव जे मदद होनानै दिनै इउपिपि दोलोआव जयेन जानानै जगदान होनानै दिनै नोंथांमोना बयबो लोब लोब जानजि खाफ्रानाय जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया ओंखारबोदों बेखौ बे नुथायखौ नुयोबा जों साननो हायो जे दिनै नोंथांमोनहा নিজস্বनो সোলাইনেকো লাবনা হাগন होननानै আমি সকলোৱে পৰিৱৰ্তনটো আনি বলে আগবাঢ়ি আহিছে কিন্তু আমি আজি দেখা পালো সেই বুগলামাৰী প্ৰাইমাৰী ওচৰত যে হেৰি প্ৰাইমাৰী যে আমাৰ ইউপিপি দলৰ যে মিটিংখন হৈ গেল তাৰ ওচৰতে এটা বিপিএফ পাৰ্টি খুৱাইছে এটা হন কি গাহৰি মাৰি পাৰ্টি খুৱাইছে আমার মানুষবিলাকে এতিয়াও কি মাংসৰ কাৰণে নিজের মূল্যবান ভোটটো বিক্রি করে আচৰিত কথা হয় না নহয় মানে কোনো নাভাবে যে আমার যে এটা ভোট আছে সেই ভোটটো বহুত মূল্যবান কিয়নো এটা ভোটতে হারে এটা ভোটতে জিতে এটাই সরকার কৰিব পাৰিব এটাই সরকার ভাঙাব পাৰিব হয় না নহয় তেনেহলে এই 100 গ্রাম মাংস কিমান পাব 200 গ্রাম হয় না নহয় এই 200 গ্রাম মাংসৰ কাৰণে নিজৰ মূল্যবান ভোটটো বিক্রি কৰিব গ'ল আমাৰ বহুত মানুহবিলাক দুখৰ কথা মানে ভাবিব লাগে এতিয়াও আমাৰ মানুহবিলাকে নিজৰ মূল্যবান ভোটটো মানে বুজিব নোৱাৰা এনেকুৱা মানুহ আছে আমাৰ মাজত টাকা পয়সার কারণে বিক্রি করে 500 টাকা 1000 টাকা নিজের মূল্যবান ভোটটো বিক্রি করে কোনোবা বিক্রি করে এটা আঠুয়ার কারণে কোনোবা বিক্রি করে এটা কম্বলের কারণে কোনোবা বিক্রি করে এটা ফুটার কারণে এটা বান ফুটার কারণে বিক্রি করে थगायनायाबो हिनजावफोरखौ थगायो नालाय ने बिपिएफफोरा थगायाबा खालि बिपिएफफोरा खालि हिनजावफोरखौल' थगायदो हौवाफोरखौ बारा थगायनो हाया बै जौ
जौ फेदुआखौल' हायो नङा होमबा हौवाफोरखौ जौ फेदुआखौ थगायसिननो हायो बे जाय जौ बेदर लोंग्रा जाग्रा बिसोरखौ थगायनो हायो जोंना हिनजावफ्रा नै खुन्दुं बान मोनसे सोरनावबा खुन्दुं गारि मोनसे लाबोबाथाय फोरलाब फोथाब खारलांलायबाय गासिबो खुन्दुं मोनगोन खोमाना आरो सोरबा मा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंआव थाङाबा नोंसोरो बै सरकारनि मोननांगौ मोन्थायखौ मोननाय नङा बिपिएफनि मिटिंआव थांनांगौ होनलायबाय बेयाव फोरलाब फोथाब खारलांलायबाय अट' गाखोनाया फास्रायाबो बबाव नांथालांदों बेखौ नायथ्रा सोरबोजों गाहेबायनानै सेन्देलानो जलांगोन फैसा रानगोन होनबाथाय खारलांलायबाय दाखालि बिदिनो जादों बासुगावआव सासे बिएलटिनि मावथि दं खोमा गिजि होननाय फुंनिफ्राय सानसे थाखा रानबाय 500-500ल' रावबो बारा मोना थाइसेबो बेखौनो नेबाय बायबाय फिसा गोरलै बानानै जि सान्दुं गोसा सानफाथोलो नेबाय 500 थाखाखौ सानबेसे जागोन बे 500खौलाय नङा होमबा दा बेखौनो जोंनि रायजो राजा आइ आफाया बुजिनो रोङा আমার মানে এনেকুৱা লজ্জাৰ কথা য'তে সূতা ভগাই দিয়ে তাতে মহিলা য'তে দখনা ভগাই দিয়ে তাতে মহিলা য'তে পইচা ভগাই দিয়ে তাতে মহিলা সেল্ফ হেল্প গ্ৰুপ মিটিং কোৱাৰ লগে লগে যদি সেল্ফ হেল্প গ্ৰুপ মিটিং আছে বিপিএফৰ যিবিলাক মিটিং থাকে তেতিয়া ক'ব সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ মিটিং আছে আপোনালোকে এই মিটিংত নগলে আপোনালোকৰ 5000 টকা কাটা হ'ব বা সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আপোনালোকে লোন নাপাব সেনেকুৱা ক'লে আমাৰ মহিলাবিলাকে দৌৰি দৌৰি যায় চবে কিন্তু চিন্তা নকৰে তাতে কিমান পইচা পাব সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আত্মসহায়ক গোট নিজেকে নিজে বনাই লোৱা হয় না নহয় আৰু কেতিয়াবা দিছি জানো 15 বছৰ যে হ'ল সেল্ফ হেল্প গ্ৰুপত বিপিএফৰ পৰা টাকা পাইছে জানো কোনবা কোন সেল্ফ হেল্প গ্ৰুপ পাইছে ইয়াতে আছে জানো পাইছে মন্দিৰ আছে বা बे 10,000 खेबसे 15,000 खेबसे मोननाया आसाम सरकारिसो बिटिसिनि थाखाय नङा आसाम सरकारासो होयो 10,000 खेबसे 15,000 खेबसे रेजिस्टार जानाय लोगो लोगो बिथांमोनहा होयो बेखौ सुख'खांनायनि उनावसो बेखौ मोननायनि उनाव नोंथांमोना लन लायोबा 50,000 बेखौनो सुख'थारनांगौ नङा होमबा सुख'नांगौसो दा बेफोरखौनो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिया नै बिपिएफनि मिटिंआव थाङाबा सेल्फ हेल्प ग्रुपखौबो दाननोसैनो होनबाथाय थर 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 गिलायबाय ज' ज' थांलायबाय गिनोबो गोरलैथार हिनजावफ्रा माबा दाननानै गियो आरो मा होनो नै बिपिएफनि मिटिंआव जोंनि मिटिंआव थाङाबा नोंसिनि बै न'मन लिस्ट जाखानायाबो दाननाय जासिगोन होनबाथाय फोरलाब फोथाब थांलायबाय न'आ सोरनि न'आ बिपिएफनि नामा बेयो पिएमजिएवाइआ पि माने मा प्राइम मिनिस्टारसो मिथिबायना पिएमजिएवाइ बे प्राइम मिनिस्टारनि अनसुंथाइआ बेयो बे प्राइम मिनिस्टार नामा हाग्रामायालाय मानो गिनांगौ नोंसोरो बे न'खौ मोना होनबाथाय फोरलाब फोथाब खालामलायदो एसेथ' सिन्था खालामनांगौ आं बुंदों बे पिएमजिएवाइआ जुदि नोंनि नामाव फैबायब्ला रायजो राजा आइ आफा नोंथांमोन एसे मोजां खोनासं बे जुदि न'आव फैबायब्ला बे न'खौ मानगोनां आसामनि बेंगिरि सर्बानन्द सन'वालाबो दाननानै होनो हाया आरो बिटिसिनि सिबालाय मा बेलाय हायो नामा माब्लाबाबो हाया आं बुंनो नागिरदों मानगोनां बिटिसिखौ सालायलांनाय बिटिसिनि एक्सिट हाग्रामा महिलारि बिफाननि बिफानि बिफा फैबाबो बेखौ दाना होनो हाया रायजोफोर नोंथांमोना माखौ गियो नोंथांमोननि नामाव बे न'आ फैबायब्ला बेखौ रावबो दानानै होनो हानाय नङा आरो आं बुंदों जे पिएमजिएवाइ न'आ फैदोंब्ला जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो दानानै होनो हाया मानोना बिथाङा दा साधारन सासे नङा होमबा आरो बियो प्राइम मिनिस्टारनिसोखा बियो नरेन्द्र मदि जोंना मदि होनबा हिनजावफ्रा थाब मिथिसिनो नङा होमबा हिनजावफोरखौ बिराद अनोना मदिया नङा होमबा माइरंबाबो हिनजावनि गेसबाबो हिनजावनि एबार न'आबो हिनजावनि जानोसै दे
मिथिबाय आरो लेट्रिनाबो हिनजावनि नङा होमबा लेट्रिन गैयाबा सोरहा खस्थ' जायो हिनजावाना हौवाया हिनजावसो ना होमबा हौवाफ्रालाय माइ दुब्लियावबो थांनो हायो आरो न' गैयाबा सोरहा खस्थ' जायो हौवाफ्रालाय दंफां सायाव उन्दुनो हायो हिनजावसो खस्थ' जाया होमबा बेखायनो न'आबो हिनजावनि जानांगौ आंनिबा जाया होमबा हिनजावनि जानांगौ आरो लेट्रिन बेबो हिनजावनि आरो जब कार्डआथ' हिनजावासो बांसिन मावा होमबा जब कार्डआबो हिनजावनि नङा आरो रेशन कार्डआथ' जोंनिखा नङा होमबा मदि सरकारा आइजोफोरनो होखादों बेखौ मा सोरबा सोरबा हौवाफ्रा मा होनो आं हिनजावनि नामखौ लायालै राजियो आं होनलायो माइरं लायनो थिनबा होनानै दा होनोना सोरबा सोरबा माइरं लायदोंहाय बिफा होनबा नांना लासिक हिनजावफोरनि नामखौ होनलायो हिनजाव लायना होफायो बुद्दां जानजिखौ ओमफ्राय नङा होमबा गेसफोराबो हिनजावनि नाम नङा नङा दा बेखायनो गोबां जोंहा आइजोफोरा फेसिलिटि दं नाथाय जोंनो बिटिसि सरकारा होआखै होदोंफा होआखैना नङा होमबा आरो जोंनो बिटिसिआव बिमा माहारिखौ जौगानायनि मोनसेबो पलिसि लायाखै जुदि पलिसि लानाय मोनबा जोंनि बिमा माहारिखौ जौगाहोनायनि पलिसि लानाय मोनबा दिनै बिटिसिआव जोंनि बै बिमा माहारि 15 बोसोरनि सिगां जौ सेरेब फाननानै जानाय बिमाया दिनै फाननानै जानाङा जासिगौमोन नंगौ नङा बै 15 हाग्रानि मैगं थास' बिबार थास' आथिं थास' बिथुरि फाननानै जाग्रा दिंखिया मैगं फाननानै जाग्रा बिमाया 15 बोसोरनि सिगांनो फाननानै जायो दिनैसिमबो मानो फाननानै जानानै दं दिनै जों बेफोरखौ बिटिसि सरकारा नायबोआखै जाय बिमाया दैमायाव नाथुर खांख्राइ फाननानै जादों बै बिमाखौबो दिनैसिमबो नायबोआखै